दिनैनि बे माने मोनसे बे गोथार सान होननानै बुंसिगोन आङो जिहेतु बे एडेनबारि एलपि स्कुलनि थाखाय जे एमइ स्कुलनि थाखाय जि बाउन्डारि वाल माने बेवहाय होफैनाय जाबाय गासैजों जि 600 मिटार एबा 600 मिटारनि जि बाउन्डारि वाल होफैबाय जथेस्थ' माने मोजां बिदि माने बिदि वाला जाबाय होननानै जों सानदों मानो होनबा रायजोआ जोबोद गोजोननाय माने फोरमायदों मानो होनोब्ला माने दिनै बे मेलनि गेजेरजों आंबो मोनथिनो मोनदों बे एडेनबारि एमइ स्कुलनि जे गाहाय फोरोंगिरि बिथां बुंनाय बायदिब्ला थांनाय सरकारनिफ्रायबो बिथांमोना बेफोरबायसा माब्लाबा माने बिबाय बायदोंमोन बाउन्डारि वालनि थाखाय बा जौगानाय खामानिफोरनि थाखाय स्कुलनि थाखाय किन्तु बिथांमोना माब्लाबाबो मोनाखैमोन नाथाय दिनै जोंनि इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो एबा गबिन्द सारनि दैदेननायाव जोंनि बे ओनसोलावहाय गोबां जौगानाय खामानिफ्रा जाबाय बेजों लोगोसे दिनै एडेनबारि बे एमइ स्कुलावबो बे बाउन्डारि वाला जाफुंना फैबाय बेखौ लानानै रायजोआ जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे बे बाउन्डारिनि सिङावनो जिहेतु जाहा एलपि स्कुलबो दङ आरो बे एलपि स्कुलनि सिङाव जि अंगनबादि जि बिल्डिंबो माने बानायनानै लुफुंनाय जाबाय बेजोंबो दिनै बे ओनसोलनि गथ'फ्रा जथेस्थ' माने सुबिदाफोरखौ मोनसिगोन आरो फोरोंनायाव जोंनि फोरोंगिरिफ्राबो बिदि सुबिदाखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोंनि जि सरकार बेबायसानो फारियै गोबां माने बिदि मोजां मोजां आसनिफोरखौ लानाय जादों जिफोरखौ खालामोब्ला रायजोनि बेबायदि गोनांथिफ्रा सुफुंजायो बेबायसा थांखिफोरखौ लानाय जादों बेनिखायनो जोंहा फोथायनाय दङ जोंहा रायजो राजानिसिम गोबां फोथायनाय दङ आरो रायजो राजायाबो जोंनि सरकारनि सायाव फोथायनाय दङ जों बेखौ मोनथिगौ बेनिखायनो फैबाय थानाय जि बिसायख'थिफोर बे बिसायख'थियावबो जों इउपिपिएल हिसाबै जों स्ट्रंलि जों बिदि गसंथानो हागोन आरो जोंनि गेजेराव जोंनि वर्कारफोरनि गेजेराव दासिमबो फोथायनाय दङ दिनै गोबां बेबायदि जोंनि बेरेखाफोरा बुंनो हागौ जे इउपिपिएल हिसाबै माने गोबां लोरबां होननानै नाथाय लोरबां होननानै बोरै बुंनो दिनै जि खामानिखौ 15 बोसोराव मावनो हायाखैमोन दिनै जों 2.5 बोसोरावनो बिथांमोन मावनायनिख्रुइ जों गोबां खामानिखौ जों मावनानै देखायबाय दिनै नायनो थाङोब्ला जोंनि गामि ओनसोलफोराव बिदि गाज्रि लामानि अनजिमाया जोबोद खमसो दंसै जेखिथा माने बेबायदि गामि ओनसोलाव थानाय जि मेन लामाफोर बेफोर दिनै गोबां सिसि ब्लक जानानै थांबाय गोबां ब्लेक टप जाबाय रायजोआ जोबोद गोजोननाय मोन्दों जों बेनिखायनो दिनै इउपिपिएल हिसाबैबो स्ट्रं आरो फैबाय थानाय समफ्राव जोङो बिदिनो बिनिख्रुइ बांसिन जोङो जौगानायनि खामानिफोरखौ रायजोनि गेजेराव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाफोरनिसिम बेनो जेब्लाबो आं खावलायो जे सोरबा दैदेनगिरिया बिदि बाउन्डारि वालानो हक बा माब्लाबा बिल्डिं न'आनो हक रायजोनि बिनाय बायसा जों मावनानै गालांगोन बिखौ आं दिनै बे नोंथांमोननि बड'लेण्ड निउस चेनेलनि जुगिदि आं माने खावलायनो सानो जेखिथा लुखांजाबाय जेखिथा बनायखांबाय बिखौ बे ओनसोलनि रायजो राजायानो बिखौ मोजाङै लाखिनायनि बिबानखौ बिथांमोना लानाया मोजां मानो होनब्ला बेफोर गासैबो अनुस्थाना रायजोनि अनुस्थान जानानै थायो रायजोनि मोनसे सम्पति हिसाबै बिथांमोना गनायनानै बेखौ मोजाङै बाहायनांगोन माब्लाबा एसेला माने गाज्रि जागोन बेखौ माने रिपेयारिं खालामनांगोन बेबायसा खालामोब्लासो जोंनि जिथु सम्पतिफोर बेफोर माने मोजाङै माने बाहायजागोन होननानै आं फोथायो बेनिखायनो आंनिफ्रायबो माने गुरै खावलायनाय रायजो राजाफोरनिसिम बे जाहाथे बेफोरबायसा सम्पतिखौ लाखिनायाव जे नोजोर होयो बेनो आंनि खावलायनाय थाबाय गोजोन्थों हामबाय होनदों नोंथांमोननि बे चेनेलखौ गिबियावनो लोगोसे आङो जोंनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथां CM प्रमद सार लोगोसे जोंनि डिपुटि चिफ सार लोगोसे आरो बिदिनो गोबां जोंनि इउपिपिएल सरकाराव थानाय दैदेनगिरि साफ्रोमनिसिमबो आङो आंनि चेयारमेन हिसाबै नोंथांमोननिसिम आं खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनै जों बे दिनखौ जों गोथार सान होननानै साननानै जों लानो हादों मानो होनब्ला जों दिनै बे भरला VCDCआव गोबां खामानिफोरा जादों नाथाय नैबे जिथु जोङो बे एडेनबारि एमइ स्कुलाव गोबां बोसोरनिफ्रायनो बेबायदि बाउन्डारि वाल नांगौ आरो बेबायदि अंगनबादि सेन्टार जोंनो नांगौ होननानै जोङो नाजाबोबाय थादोंमोन नाथाय जों मोननो हायाखैमोन दिनै जोङो बेयाव डिपुटि चिफ सारखौ लिंहरनानै जों बेयाव बिथांनो जोङो दिन्थिबाय बिथाङा जोंनि आर'जखौ जोंनि जिथु बिनाय बेखौ बिथाङा
गोसो गुरैहै नाजावनानै दिनै बेसेबां गिदिर वालखौ बिथाङा मावफुंहोबाय बिनि थाखाय आं बिथां गबिन्द सारखौ हाजासे रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय जोंनि पार्टी UPPL सरकारनिफ्राय लोगोसे आं आरो हामबायबावदों जों जे बेबायदि नाजानायखौ मोनाखैमोन नाथाय जोङो दिनै 2.5 बोसोरावनो जों दिनै गोबां खामानिखौ मावनो हादों दिनै बे बाउन्डारि वालल' नङा जोंनि भरला VCDCआव अंगनबादि सेन्टारबो जों गोबां होनो हादों आरो बेबायदि लामा गाइड बान आरो बर्डार प्रटेक्सन आरो बेबायदिनो हस्पिटालफोरावबो जोङो बाउन्डारि वाल बेफोरबायदि जों खामानिफोरखौ जों मावलांनो हादों बेयावखायनो जों फैबाय थानाय समफोरावबो आरोबाव जों बेबायदि मोनबावगोन होननानै आं सासे चेयारमेन हिसाबै आं गोबां फोथायनाय आरो आसाया दङ आं बेसांखिनिखौनो आङो बुंनानै दोनथ'बाय